जिहेतु जों मैया दाखालिसो पलिटिशियानफोरनिफ्राय जों ज' जानांगौ होननानै बाथ्राखौ खोनालायबाय थादोंमोन ओरै फारसेनिफ्रायबो बा रायजो राजा बा गुबुन दल संगठननि मानसिफ्राबो सोद्रोमाफ्राबो दैदेनगिरिफ्राबो मा बुंदोंमोन जों पलिटिशियानो जा रायजो राजायानो जा दल संगठनानो जा जों गोरोबलायनांगौ जे नेक्स्ट 2025 आव जों गोरोबलायनांगौ होननाय बाथ्राफोरखौ जोङो खोनालायबाय थादोंमोन दिनैहाय मोनसे आरोबाव स्टेटमेन्ट जों नुबावबाय आं बबे दोलोनि बेखौ बुंनो थांला नोंथांमोना बे बिथांनि भिडिअखौ नायनानै कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट लिरनानै हरबानो जाबाय लोगोसे बिथाङा बबे हान्जानि बेखौ नोंथांमोनाबो मिथिखागौ थारैनो जोंनि खुंथायाव थानाय नैबे UPPL नि आफादगिरि बिथां प्रमद बर' सारा मावनो हाफुंमाराखै नामा आंनावबो मालाबा सोंथिया फैबाय थायो जिहेतु बिटिआर एकर्डआवहाय दफाफ्राव माखासे जोंनावहाय गोबां जौगानायनि खामानि बा जौगाथायनि माखासे फैदोंमोन नङा होमबा बेफोरखौ दिनैसिमबो मावफुंनायखौ जों नुनो मोनाखै कयेकटाखौ दिनै मावफुङाखै नङा मावफुंदों कयेकटा जिनिसखौ मावफुंदों नाथाय एकर्डआवहाय जाखिनि इमप्लिमेन्ट जानांगौमोन जाखिनि दफाफ्रा गोबांनो कलेजनो माबा माबि ना फेक्टरिनो ट्रेन फेक्टरि बेफोरखौथ' दिनैसिमबो मावफुंनायखौ नुनो मोनाखै बिनि उल्थायै जोङो मा खोनाफिननो मोन्दों ट्रेन फेक्टरिखौबो माबा बङाइगाव दङनो बहाबा माहायबा दङनो बेफोरबायदिखौसो जोङो ओंखारनायखौ नुदों नाथाय बेफोरो जाफुङोब्ला मोजां प्रेक्टिकेल अनलि जों जौगाथाय लाबोबाय माबा मोनसे लाबोबाय बेखौ बुंलायबाय थानानै जों जेबो लाब गैया थ' बिदिब्ला बे जोंनि सासे दैदेनगिरि बबे दोलोनि बबे हान्जानि बिथांनि जाखिनि बिबुंथि होनाय जाखिनि बाथ्रा बुंनाय ना बेखौ एसे जों दान्दिसे खोनासंनानै लाग्रोनि थ' बिनि उनावहाय कमेन्ट सेक्सनावहाय बै बिथाङा मा फोरमायदों बेखौ नायनानै कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट लिरना हरबानो जाबाय जोंनो कमेन्ट पास खालामदों जोंनो मेसेज होदों जे फैबाय थानाय समावहाय जोङो नुहुरदों बिटिसिखौ रैखा खालामनायजों लोगोसेयैनो बिपिएफ दोलोखौनो सरकार खालामनायखौ लुबैदों बे UPPL सरकारखौ माने 2 बोसोराव जेरैबायदि नुबाय बेवहाय लाथिख' जेबो गैया प्रमद बर'आ नैबे बिटिसिखौ लानानै जौगानायथ' जेबो खालामनो हाखायानोसै बिटिआर सक्तिखौबो जेबो खालामनो हायाखै आरो फैबाय थानाय समावहाय बिथांजों थानायनि खुनु रायजो राजाफ्रा दिनै खोथा होआखै आच्छा नोंथांमोनखौ आं बयखौबो साबायखर बावहरदों दिनैनि बे सानसेनि हाबाफारियावहाय मोनथाम प्राइमारि जोङो आफाद खुंदों बे बोसोरारि आफाद बोसोरथाम माने आफादा जोबखांलांनायनि उनावहाय गोजाम आफादखौ सिमफायनानै गोदान आफाद दानाय बे हाबाफारिया जोंनि भेरगाव ब्लकनि सिङाव जेसेबांखिनि 14टा माने प्राइमारि कमिटि दङ बे प्राइमारि कमिटि BPF-निफ्राय खालामबाय थानाय जादों दिनै मोनथाम प्राइमारिया दंमोन मोजाङै जानानै थांदों बे आफादनि गेजेरजों मोनसे मेसेजखौ जों मोनदों आरो जोंबो मेसेज होनो हादों रायजो राजानो फैबाय थानाय समावहाय माने जेसेबांखिनि रायजो राजाफोर दङ जोंनि BPF-खौ मोजां मोननाय आरो गुबुन रायजोफोर जाय UPPL-खौ मोजां मोननाय BJP-खौ मोजां मोननाय रायजो राजाफोर बिथांमोना दिनै जोंनो कमेन्ट पास खालामदों जोंनो मेसेज होदों जे फैबाय थानाय समावहाय जोङो नुहुरदों बिटिसिखौ रैखा खालामनायजों लोगोसेयैनो BPF दोलोखौनो सरकार खालामनायखौ लुबैदों कारन माने थांनाय समावहाय जेसेबांखिनि BPF दोलोआ सरकार दानानै रायजो राजाखौ हेफाजाब होदोंमोन मदद होदोंमोन आरो जौगानाय हाबाफारिखौ मावफुंनो हादोंमोन बियो मोगथाङाव जाफुंनाय बे जाथायखौ नुनानै रायजो राजाफ्रा थांनाय नैबे UPPL सरकारखौ माने 2 बोसोराव जेरैबायदि नुबाय बेवहाय लाथिख' जेबो गैया प्रमद बर'आ नैबे बिटिसिखौ लानानै जौगानायथ' जेबो खालामनो हाखायानोसै बिटिआर सक्तिखौबो जेबो खालामनो हायाखै आरो फैबाय थानाय समावहाय बिथांजों थानायनि खुनु रायजो राजाफ्रा दिनै खोथा होआखै नाथाय जोंहा मोनसे नोजोर बोनांगौनि सम फैदों थांनाय समफ्राव जिहेतु जोङो गुबुन दोलोजों लोगोसे दंफायोमोनब्लाबो मोनसे समाव जों कंग्रेसजों दङमोन मोनसे समाव जों BJP दोलोजोंबो दङमोन थेवब्लाबो जोङो नैबे BTC ओनसोलावहाय हारसिङै जोङो खुंथाय गोहोखौ लानानै रायजो राजाखौ लाफानानै जों नैबे BTC-खौ 15 बोसोर जों मोजां रोखोमै सरकार खुंफुंनानै रायजो राजानि अभाब अभियोग समस्याफोरखौ समाधान खालामनाय जादों नाथाय दानि जितु पलिटिकेल सिनारि फैबाय थानाय समा किन्तु नैबे BTC ओनसोलावहाय BTC-खौ माने फोजोबस्रांनायनि जायफोर माने राजनितिक दोलो
कंग्रेसआबो हयथ' जानो हागौ बा नङाबा बिजेपिआबो जानो हागौ दा बेबादि जों माने नुथायफोरखौ जों नुबाय थादों दा बेखायनो बर' रायजो राजाफ्रा गिखांदों आरो बिथांमोननिफ्रायनो जोङो मेसेजखौ मोन्दों बा रिजाल्टखौ मोन्दों फैबाय थानाय समावहाय बिसायख'थि फैयोब्ला बिटिसिल' नङा फैबाय थानाय बिसायख'थिफ्रावहायनो जोंनि नैबे बिटिसि ओनसोलनि बर' रायजो राजाफ्रा केबल मात्र नांगोलनि सावगारियाव BPF दोलोनोसो भट होगोन होननानै खोथा होदों दा बेखायनो जोङो गोजोननाय मोन्दों जोंनि दैदेनगिरि बिबानगिरि प्राइमारि लेभेलनियानो जा ब्लक लेभेलनियानो जा जिल्ला लेभेलनियानो जा सेन्ट्रेल लेभेलनियानो जा जेसेबांखिनि जों दोङो दायो बर्थमान बे थाबाय थानायफ्रा बयबो माने गोसो गुदुङै खामानि मावबाय थादों सोरबाया थांदों जोंनि BPF दोलोनिफ्राय थांनायावबो जोंहा जेबो माने खहा जायाखै आरो रायजो राजाफ्रा थिगैनो दं फैबाय थानाय समावहाय भट होनो थाखाय रेडि थेंक इउ